देबरगाव इउपिपि लाइमोन गांखं हानजाया साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै स्वच्छ भारत अभियान मिशननि थांखिजों लोब्बा लाखिनानै देबरगाव इउपिपि लाइमोन गांखं हानजाया साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय सेथि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल खुंफुंगोनखौ बिथा खालामनानै खुंफुंगोन जायगा कम्पाउन्डफोरखौ फोसाबनाय हाबाफारि लायो। साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौनो बाहागो लानानै बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो एमसिएलए माधव सेत्रिया। हाबाफारि बानजायनायनि सायावनो देबरगाव इउपिपि लाइमोन गांखं हानजानि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। गिबियावनो बे मोजां फुंनि समखौ समनि गाहाम हामलायथिखौ आङो गासैबो मिडिया पार्सनफोरनो आङो सिगाङावनो जासिग्रोनाय थायो। दिनै जों बेहाय जोंनि देबरगाव ब्लक इउथ कमिटिनि दैदेननायाव मोनसे जि साफाइ अभियाननि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बेनो जाहैबाय फैगौ जिहेतु जोंनियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जानो थांगासिनो दङ। फैगौ फेब्रुवारिनि 27-28निफ्राय मार्चनि 1-2 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै मोनसे मेहेरगोनां जि हाबाफारि मोनसे नलेज फेस्टिवल जानो थांगासिनो दं। दा बेखौनो लोब्बा लानानै दिनै स्वच्छ भारत अभियान मिशननि हाबाफारिजों जोङो मोनसे जितु बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनफ्रोमबो खाथि खालायाव थानाय केम्पासफोरखौ जोङो साब सिखोनै बिनि थांनाय फैनाय लामाफोरखौ जोङो मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव गोबां माने जोङो मिन्थिनायाव 10-15थासो हादोरनि माने बेहाय माखासे बुद्धिजिबिफ्रा बेहाय बाहागो लाफैगोन आरो जोंनि भारतनिबो गुबुन गुबुन रायजोनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैगोन। आरो जों सानो दिनै नुफेरै खोनाफेरै जि मोनसे जोंनि गेजेराव जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय जि मोनसे सरकार बिटिआर सरकाराव जि मोनसे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जि जानो थांगासिनो दङ। जों सानो बिनि गेजेरजों जोंबो लाइमोन हिसाबै गोबां बाथ्राफोरखौ जों सोलोंनो मोनगोन आरो जों मिथिनो मोनगोन। दा ओंखायनो आं आसा खालामो जे बेहाय दाख्लैनिफ्राय जोंहा थांनाय माखासे दिननिफ्राय जोंहा बे प्रग्रामनि थाखायनो जोंनि अल आसामाव माखासे जोङो कार रिलिबो लाखांनाय जाबाय। आरो बे कार रिलिनि गेजेरजोंनो गासैबो मा होनो कलेज इउनिभारसिटि लेभेलफ्राव मोनसे मेसेज होनाय जादों जे बिनि गेजेरजों जों गोबां बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनो हागोन। मानोना दिनै सासे बेक्तिया जुदि नलेज गैयाब्ला जोंनि थांनानै थानाय जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव जोंनि जिखिनि खामानि मावनांगौ बेहाय जोंहा जुदि नलेज गैयाब्ला जों खामानि मावनो हाया। दा ओंखायनो बे नलेजखौ लानानैनो मोनसे नलेज फेस्टिवल जि हाबाफारि लादों जोंनि प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर सरकारा, बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव। आरो बेहाय गोबां माने मानसिफोर फैगोन। बेहाय अकल बर'ल' नङा, बेहाय गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरा बाहागो लाफैगोन आरो गिदिर गिदिर बेहाय आर्टिस्टफोरा बाहागो लाफैगोन आरो बेहाय जोंनि गिदिर गोरों बुद्धिजिबि मानसिफोरा बेहाय बाहागो लाफैगोन। दा ओंखायनो जोङो देबरगाव ब्लक हिसाबै जिहेथु जोंनिनो बेंखनाव जागोन बे हाबाफारिया, बेनिखायनो जोंहाबो बिबान दं हिसाबै दिनै जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावदों। आरो जों सानबाय थादों जे बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय जोबजासिम जोंनि जिखिनि हेफाजाब खालामनांगौ, जोङो बेहाय फैनाय आलासिफोरखौ माबायदि जों आदर लानांगौ, जों बिनि फारसेथिं जों नोजोर होगोन आरो बिथांमोनखौ जों मोजाङै लाखिगोन। जाहाथे बिथांमोना फैनानै जुदि बुङो जे बड'लेण्ड हालामाव मोनसे सान्थिनि मोनसे जायगा आरो बेहाय गोबां मानसिफोरा जि मोनसे बुजिनां आरो बिथांमोना मोजां मोनसे रेसपन्सिबिलिटि जोंखौ होदों आरो बिथांमोना जोंनिफ्राय मोनसे अननाय आरो जोंनि सान्थिखौ बिथांमोना लानानै थांगोन। आरो बिथांमोना बुहुमावनो मा होनदों बड'लेण्ड मोनसे बाथ्राफोरखौ आरो जोंनि बर'खौ जाहाथे सारा बुहुमावनो बिथांमोना फोसावगोन होननानै जोङो आसा खालामदों। ओंखायनो आं आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा सानै जोङो सासे एमसिएलए आरो सासे जोङो इएम लिंहरदोंमोन बेखौ बेखेवनो थाखाय। बिथांमोना बेखेवनानै थांबाय। मानोना बिथांमोनाबो गासैबो जोंनि बिटिआराव थानाय गासैबो सोद्रोमाफ्रा आरो जिहेतु बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेखौ हस्ट खालामगोन, दा बिथांमोनखौबो जों धन्यबाद होयो जे बिथांमोना बेबायदि गिदिर मोनसे इनिसियेटिभ माने हाबाफारि लानानै जोंनि गेजेराव जे मोनसे नलेज फेस्टिवल, बेहाय गोबां रोखोमनि सेमिनारफोर जागोन, बेहाय वर्कशपफोर जागोन। जों मिन्थियै बाथ्राफोरखौ जों सोलोंनानै लानो हागोन आरो जोंनिफ्रायबो बाहागो लानो हागोन। बेहाय जोङो लकेल होननायनि नङा, जोंनाव बेहाय वेबसाइटआव होखादों। बे वेबसाइटनि गेजेरजों जों थांनानै जोङो बेहाय माखासे जोंनाव 3 कलम होनाय दङ।
बेहाय मा होनदों जोङो बेहाय पार्टिसिपेट आरो बिनि उनाव जोङो बेहाय डेलिगेसन हिसाबै जों बाहागो लानो हागोन बेहाय थांनानै नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन जोंबो स्वयं अनलाइन खालामदों दा ओंखायनो आं सानो जोंनि मानसिफ्रा जुदि मिन्थियाखैब्ला दिनै नैबे नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे बे मेसेजखौ मोननो हायो दाबो सम दङ मानोना जोंनि बे माने अनलाइन खालामनाय समा सोलिबाय थागोन दा ओंखायनो आं बेखौनो मेसेज होबाय आरो गासै रायजो राजाफ्रा बे बाहागो लाफैनांगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लाफैनांगौ मानोना जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै नलेजनि अभाबावनो नलेज गैयिनि थाखायनो जोङो गोबां गोदाव सोराव जानो गोनां जादों दिनै जोङो जानाय लोंनायजों जों ड्राग्सफोरजों जों दिनै गब'नानै थानो गोनां जादों दा ओंखायनो आं सानो दिनै नोंथांमोना बेबायदि माखासे गिदिर गिदिर जि मोनसे फेस्टिभेलफोर जायो बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो सोलोंनांगौ आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे मोजां मोनसे लामा माने केरियारखौ खालामनानै लानो हायो बेखौसो आं बिथांमोनखौ बयखौबो आङो सासे मा होनदों APPLनि गाहाय नेहाथारि जानानै आङो बिथांमोनखौ बयखौबो आं मेसेज हरो आरो नोंथांमोनखौबो आं खावलायो नोंथांमोनाबो बे प्रग्रामखौ सानफ्रामबो मोनसे माने हाइलाइट खालामबाय था नोंथांमोनाबो दिन्थिबाय था जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि मोजां मोनसे रंगिना संगिना मोनसे जि प्रग्राम जानो थांगासिनो दं आरो बेहाय मा होनो गोबां रोखोमनि आलासिफोर फैगोन आं बेखौनो मिजिं थिनानै दिनै बे जि मोनसे जोङो साफायनि जि मोनसे जों हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारिया माने मोजाङैनो जाफुंसारबाय होननानै आङो जों साफ्रोमबो जोंनि जायफ्रा बाहागो लाफैदों जोंनि ब्लकनि जोंनि दैदेनगिरि जोंनि बुथ लेभेलनि जोंनि अमेननि जोंनि इउथनि ब्लक लिडारफोरखौ गासैखौबो आंनिफ्राय हामलायथि बावनानै आङो बेखिनियावनो आंनि बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय बे समावहाय दिनैनि जे देबरगाव ब्लक लाइमोन गांखं हान्जायाहाय फैबाय थानाय 27 थारिखनिफ्राय 2 थारिखसिम जे जानो गोनां बड'लेण्ड मुलुग इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जे बे हाबाफारिजों लोब्बा लानानै जोङो बे हाबाफारिखौ बानजायनाय जादों आरो बेवहाय जे दाख्लि थांनाय 16 जे फेब्रुवारिनि बेवहाय बड'लेण्ड नलेज जे फेस्टिभेल बे हाबाफारिया जागायदोंमोन बे हाबाफारि जागायनाय समावहाय जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' साराहाय जोंनि देबरगाव ब्लक इउथखौ बिथोन होनाय बादियै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों दा जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो इउथ हिसाबै जोङो फोरमायनो सानदोंदि दिनैहाय जे बे बड'लेण्ड नलेज फेस्टिभेल बे हाबाफारियाव गुबुन इन्डियानि खना खनला थानाय गोबां स्कलारफोर फैगोन बेवहाय दा बेनि गेजेरजोंनो जोंनि जे माखासे जोंनि जे नलेज बा गियान जोङो बे माबाखौ लानाय जादों दा बेवहाय गोबां कलेजफोरखौ लानानै इउनिभारसिटिफोरखौ लानानै बेयाव सानब्रैनि जे हाबाफारि बेयाव बाहागो लानानै मोजांथारै सावरायनाया बेयाव जागोन जे माखासे जे सावरायनाय बे गियान जे बुथुमनाय जे जों बोरै सोलोंनायनि गेजेरजों बोरै गावखौ माबायदि रैखा खालामनो हायो गावनि जे थांखिखौ माबायदि जाफुंसारनो हायो आरो मोनफ्रोमबो बिथिङावहाय गावनि फरायनायजों लोगोसे जे समाजनि जे थासारिखौ बे समाजनि मोजां गाज्रि बेखौ मोजाङाव लाबोनाय बोरै खामानि मावनो हायो बैफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय जोङो देबरगाव ब्लक लाइमोन गांखं हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ जोङो बरायनानै लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि नैबे ओनसोला मोनसे मोजां जे महर मोनगोन आरो नैबे जे साफाय अभियान बे हाबाफारियाव दिनैहाय बिटिआरनि जे EM मानाव गेदेर रेवरेवा नार्जारि साराहाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैदों आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो जोंनि CM सारनि जे पलिटिकेल सेक्रेटारि श्रीजुत माधब सिट्रि साराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैदों जों गोजोननाय मोनदों दा जोङो बे साब सिखनखौ बा बे साफाय अभियानखौ जोङो लाबाय थानांगोन मानोना जोङो बे साफाय अभियाननि गेजेरजों जोङो जेब्ला साब सिखन थायो अब्ला जोंनि आबहावाया गोग्गो जानानै जोङो साफ्रोमनिबो देहायाव मोजां मोनसे लाबोनायनि गेजेरजों बे देहाया मोजां मोनसे गोग्गो थासारिनि गेजेरजों
जोंनि जिखिनि मावनो लानाय जे खामानिफोर बियो जाफुंसारो आं बेखौ मिजिंथिदों। ओंखायनो दिनै बे रादाबनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दिनै नैबे प्रग्रामनि गेजेरजोंल' बे हाबाफारिखौ जे लानाय दाजाथों जोङो बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन दिनावबो जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थानाय जोङो बेखौ मिजिंथिदों आरो बेयावल' नङा सारा बिटिआरआवनो जाहाथे बे हाबाफारिखौ मोजांथारै लांबाय थायो आङो बेखौ देबोरगाव ब्लक लाइमोन गांखं हान्जानि गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखौ खावलायबाय जे बिटिआर ओनसोलाव साब सिखननि गेजेरजों बे ओनसोलाव बे बिटिआर खुंथाया जाहाथे मोजांथारै गोलाव लामा हान्जा सरलांबाय थानो हायो आरो गोलाव जे थांबाय थानो हायो बेखौ मिजिंथिबाय आङो बेखिनि बाथ्राखौ आङो बेयाव रादाबनि गेजेरजों फोरमायना होनाय जाबाय।